लोगोफोर जोंनि फानलु बारिया हनै मादै हनै नै जि गिदिरखा हनै गिदिर गिदिरखा देन्जार गिदिर गिदिर दं फानलु बिफांलाय बिसोरखौ नायबाय थायो नामा नै आनै जोंनि आनै गिदिर गिदिरखा नै नै गोजा गोजाथार गिदिर गिदिरथार नै गुफुर आयु नै गुफुर गुफुरखा आयु गिदिर गिदिरथारहाय खानो सुगैबाय आयु मोजां मोजांथार ओइथिं लांना देखायनोसै आं